हेलो लोगोफोर, एनएस मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय। रेशन कार्डखौ नेटआव नाम दंना गैया अनलाइन बोरै चेक खालामनो बे भिडिअनि गेजेरजों आं खिन्थालांगोन। 1 मिनिटावनो मबाइलजों चेक खालामनो हायो लोगोफोर। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे खावलायनाय, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दामनानै होदो, जाहाथे आं गोदान भिडिअ लानानै फैयोब्ला नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांग्रो नुनो मोनो। दानिया थौदो लोगोफोर, भिडिअखौ जागायदिनि। अब्ला लोगोफोर सार्च खालामनो थाखाय क्रोम ब्राउजाराव थांदो। बेवहाय सार्च बाराव लिरदो रेशन कार्ड आसाम लिरनानै सार्च खालामदो। अब्ला बिदि फैबाय रिपर्ट अन केटेगरि वाइज नाम्बार अफ रेशन कार्ड्स इन डिस्ट्रिक्ट, बेवहाय क्लिक खालामदो। बिदि इन्टारफेस फैबाय। दानिया बेवहाय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। डिस्ट्रिक्ट ओरैजाय जोंनिया बाक्सा। दानिया बेवहाय तहसिल माने साब डिभिजनखौ बेवहाय सेलेक्ट खालामनांगौ। साब डिभिजनखौ सेलेक्ट खालामदो। जोंनिया बेवहाय तामुलपुर गोलैयो जोंनिया। बेनिफ्राय बेवहाय भिलेज, गामिखौ सेलेक्ट खालामदो। भिलेज ओरैजाय थांनानै जोंनिया बेवहाय भिलेजआ गोग्लैयो बगाजुलि जोंनिया बगाजुलि। नै फैबाय बगाजुलिनि सिङाव बेसेबां रेशन कार्ड दं बिनि लिस्टआ माने फैबाय। बेवहाय नामखौ नागिरनानै लानो हासिगोन दंना गैया। टटेल जोंनिया 547 रेशन कार्ड दं माने जोंनि बगाजुलिनि सिङाव। थ' लोगोफोर बेफोरबायदि नायनो हायो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। स' थेंक इउ।